नुजाथिनायनि गेजेरजों बिथांमोना अपेनलि आंजों चेलेन्ज नांनो फैदों। थारैनो जिथु गोहो दंब्ला बर'नि थै दङब्ला बिथांमोना अपेनलि चेलेन्ज नांनो फैदों। बे बाथ्राखौ आं बुङाखै लोगोफोर, नोंथांमोना निस्सय आङो सिगाङाव भिडिअ स्क्रिप्ट होनायावनो नुनानै बुजिखादों एबा मिथिखादों। बे बाथ्राखौ बुंदों नीलकान्त गयारि सारा। मानो होननानै बुङोब्ला बिथांखौहाय दाख्लै बावैसो साननैसो सिगाङाव जोंहा बिनायथाव आरो एनगला बे बिथां सानैया लाइजामनि गेजेरजों माखासे धमखि हरनाय एबा सिगिहरनाय दाद्रि हरनाय बायदि माखासे लाइजाम हरदोंमोन। बिनि सायावनो दिनै नीलकान्त गयारि सारा बिथां सानैखौ थानायाव एफआइआर होनाय जाबाय। खुलुमबाय लोगोफोर, गिबियावनो आङो आसा खालामदों नोंथांमोना बे गोजोन फुंबिलियाव जोबोर मोजाङैनो दं आरो लोगोसे आंबो नोंथांमोननि अननायाव बा इसोरनि अननायाव जोबोर मोजाङै दं। स' लोगोफोर, आं आसा खालामो नोंथांमोना अरायसम बेफोरबायदिनो सोरांब्लानो बा अखानायब्लानो आंजों मोजां गाज्रि दुखु दाहा बाथ्राफोरखौ शेयार खालामलायबाय थानो हागोन बा मिथिलायबाय थानो हागोन होननानै आङो आसा खालामबाय। लोगोफोर, दिनै आङो मानि खारनाव बा मानि सोमोन्दै भिडिअ लाना फैदों नोंथांमोना आंनि सिगांनि इन्ट्र' भिडिअ नुनानै निस्सय बुजि मोनदों, नङा होमबा? बे बिथाङानो जाहैबाय जोंहा साहित्यनि आफादगिरि। बिथाङा दाख्लै साननैसो माने जोंहा रन्जन दैमारि हान्जानि जानानै बा डिआर नाब्ला सारनि हान्जानि जानानै एक्स एनडिएफबिनि सानै सोद्रोमाया बिथांखौ माखासे सिगिनाय बायदि लाइजाम हरदोंमोन। बिनि सायावनो बिथाङा माखासे खेंफोरथि होदों। बेखौ लानानै बिथाङा बे सिगिनायखौ लानानै गावसोरबो नुजाहैयिनि बा एटेन्ड जाहैयिनि सायाव बिथां नीलकान्त गयारि सारा दिनै बै सानै बिथांखौ बा अर्थात बिनायथाव आरो एनगला बिथांमोनखौ थानायाव एफआइआर होनाय जाबाय। नाथाय दिनै मानो बेफोरबायदि थानायाव एफआइआर होजालायनाय जाखो नोंथांमोना निस्सय बुजि मोनदों। मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना लाइजामखौ हरबाय थिगानो जाबाय, नाथाय जि गोरोन्थिया मावबाय बा जाफ्लांबाय बिनि थाखाय बिथांमोना खेमाहा बिनांगौना बिनाङामोन नोंथांमोना निस्सय बुजि मोनदों। दिनै गोरोन्थिया सोरहा जायो सोरहा जाया निस्सय बयहाबो जाखायो। आङो आगोलनिफ्रायनो बुंबाय थायो, जोङो मानसि माहारि हिसाबै जोङो मानसि जिबु लानानै फैदों जेब्ला जोंहा गोरोन्थिया निस्सय जाया नङा जाखायो। जोंनो हारा गैयै सालाय हरदों जेब्ला फिदिंबानो जायो। बेखायनो जोङो माबा मोनसे सानफ्लांनायनि गेजेरजों माबा मोनसे बुंफ्लाङो, बिनि थाखाय जों निमाहा बिलाइनांगौ बा खेमा बिलाइनांगौ। बेखौ लानानै जोङो गोरोन्थि जाबाय होननानै जोङो गिनानै खारोब्ला बिनि दाया बेसेबां गिदिरसिम जायो एबा बेयाव बबेसिम मोनहैयो बेखौ बयबो मिथिगौ बा बुजिगौ। बेखायनो जोङो गोरोन्थिया मावफ्लांबाय जेब्ला बा गोरोन्थिया जाफ्लांबाय जेला आङो सानदों आरो गोसोआव, दा नोंथांमोना मा सानदों आं बेखौ मिथिया, बिथांमोना गोरोन्थिया मावा नङा मावफ्लांबाय बा नंगौब्लाबो नङाब्लाबो बिथांमोना गावसिनि गोरोन्थिया जाया नङा जाबाय निस्सय आयेननि गेजेराव बा नों आं गासिबो रायजो राजानि मेगननि नोजोराव। दा बेखायनो आं सानदों बिथांमोना बेफोरबायदि खारखोमायालासिनो थानानै गाव गावनि दायखौ गिदिर खालामालासिनो बिथां नीलकान्त गयारि सारमोननियाव बा गासै साहित्यनि मानसिफोरनाव बा हमनानै ला एक्स एनडिएफबिनि माखासे सोद्रोमाफोरनाव थांनानै निमाहा बिना लायोबा जोबोर मोजां जागौमोन। आं बेखौसो माने नुहुरदों आरो दिनैनि दिनाव जिथु निमाहा बिनानै लाहैनायमोनब्ला नीलकान्त गयारि साराबो निस्सय बेफोरबायदि थानायाव एफआइआर होलायनांगौ गोनांथि गैयामोन बा होनाय नङामोन खोमा खिजानि, नंगौना नङा? होखानायबो नङामोन। मानोना नीलकान्त गयारिया सासे बर' समाजनि मोनसे साहित्य आफादनि बेसेबांबा गिदिर साननो हानाय गोहो गोनां गोहो गोरा मोनसे बर' आफादनिनो मोनसे मा होननानै बुङो बेखौ बर' हारिखौ गोदोनिफ्रायनो फोथांनानै लाखिबोनाय बे आफाद सासे आफादगिरि अर्थात प्रेसिडेन्ट। बेबायदि सारा बिथांमोनखौ जिथु खेमाहा बिनायमोनब्ला निस्सय बेखिनि गोरोन्थिनि थाखाय बिथांमोनखौ थाना हालागै एफआइआर होनाय नङामोन एबा बिथांमोननि केसखौ गोजौसिम बेफोरबायदि दैथायनाय नङामोन ना। आं बेखौ नुहुरदों आरो दा मानगोनां आंनि बे एन्टि ब्रह्म इउटुब चेनेलखौ नायग्रा साफ्रोमबो बिथांमोना मा सानदों निस्सय कमेन्ट सेक्सननि गेजेराव बुंहर। आरो बायसान्सआव जिथु नीलकान्त गयारि सारा आंनि बे चेनेलनि थ्रुयै बा आंनि बुंनाय बा आंनि भिडिअफोरखौ नुफ्लांबायोब्ला नोंथाङाबो निस्सय कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरगोन, आं बेखौ आसा खालामो। मानो होननानै बुङोब्ला जोङो बर' माहारि जानानै बा बर' हिसाबै जोङो मानसि माहारि हिसाबै जोंहा बयहाबो थांनानै थानो मोन्थाय दङ, मोजाङानो जा गाज्रियानो जा। संसाराव जोनोम मोनबाय जेब्ला बे संसाराव मोजां आरो गाज्रि बे मोननैया थाखायो। दिनै जिथु मोजां गोजाब्लाबो संसाराव जोंहा जेबो फायदाबो जाखानाय नङामोन आरो गासिबो जिथु गाज्रिब्लाबो बे संसारा सोलिनाय नंखायामोन। बेखायनो आं नुहुरदों बा आंनि साननायाव मोजां आरो गाज्रिखौ लानानैसो बे संसारा सोलिगासिनो दङ। दिनैनि दिनाव बे मोजां आरो गाज्रिखौ लानानै थाना पुलिस प्रटेक्सन बिदिनो गोबां बायदिसिना डिपार्टमेन्टफोर जोंहा सरकारा दानानै होनो गोनां जादों। दा लोगोफोर, आं बांद्राय गोलावखौ बुंबाय थानो सानलिया। नीलकान्त गयारि सारा बे एफआइआर होनायनि सायाव बा बै बिथां बिनायथाव आरो एनगला बिथांमोननि सायाव मा खेंफोरथि होदों नोंथांमोना निस्सय बे नीलकान्त गयारि सारनि भिडिअखौ नायनानै लाग्रोदो, नोंथांमोना बुजिमोन। आरो नोंथांमोना मिथिगौ जे जोंनि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि महरै आंनो जि मोनसे माने नाब्ला हान्जानि जानानै जि लाइजाम हरदों बिनायथाव आरो एनगला
बिथांमोना जि माखासे बेवहाय अजर दैखांदों जि अजर लाबोदों आरो माखासे सोदोबफ्रा गुरैजोंनो नाथाय बेवहाय सिगिनाय सोदोब बाहायदों मोनसे थ्रेटेनिं वार्डस थ्रेटेनिं माने सेन्टेन्सेस बेवहाय बाहायदों बेखायनो दिनैहाय आङो फैनानै जिहेतु बियो मोनसे सिस्टेमाव गोलैयो बिथांमोननो पुलिस थानायाव बे एफआइआरखौ होनाय जाबाय आरो बे मानसिखौ नागिरनांगौ बेवहाय जायफोर सानै मानसिनि मुं होदों बिनायथाव आरो एनगला बिथांमोनखौ नागिरनांगौ बे बर' थुनलाइ आफादनि मोनसे गोथार मोनसे हारिनि आफाद बियो बेखौ दाग फुन नागिरदों दा बेखौ नागिरनांगौ मानोना जोङो आथिखालाव गोजोन थासारि मोनबाय जों बे थासारिखौ जों गाज्रि जानायखौ लुबैया आरो लोगोसे बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि महरै आङो बिथांमोना जि अजद बेवहाय लाबोदों आं दिनै खावलायदों दिनै नैबे नोंथांमोननि प्रेस मिडियानि गेजेरजों गावनि नुजाथिनायनि गेजेरजों बिथांमोना अपेनलि आंजों चेलेन्ज नांनो फैथों अपेनलि डिबेट खालामगोन बिथांमोनखौ आं खावलायदों मानोना गिख' मानसिफ्रा आन्दोआव थाखुमाना खामानि मावो बिथांमोना निस्सय बिराद गोहो गोलोन्दां बिराद गिख' माने बिथांमोना माने खुनु साहस गैया आरो बेखायनो साहस खालामाखै बिथांमोना जे बिथांमोना जि एलिगेसन लाबोदों बे सानै मानसिया आंहाथ' सन्देह दङ बे सानैना सासे आं दिनै स्पष्ट बुंदों बे मानसिया सानै नङाबो जानो हागौ बे मानसिया सासेयानो आरो बियो अब्ला दाथ' नोंथांमोना निस्सय नीलकान्त गयारी सारा बा साहित्यनि आफादगिरि सारा मा बाथ्रा फोरमायखो नोंथांमोना निस्सय नुनो मोनबाय ससियेल मिडियानि गेजेरजों गोबाङानो नुखाबायबो जानांगौ बा मिथिखाबायबो जानांगौ नङा होमबा दा बिथांमोनखौ आरो जोंहा नीलकान्त गयारी सारा डाउट दंबावो एबा कनफिउस दंबावो बे कनफिउसआनो जाहैबाय बे सिगनेसारा थारैनो सानैनि मार ना बले सासेनि मार किसुमाना ओरैबायदिबो दं नालाय आथिखालनि जुगाव सासे मानसियानो सानै मानसिनि सिगनेसार होना हरो आरो हयथ' एनगला आरो बिनायथाव बिथांमोन नङाबो जानो हानाय दिनै एनगला आरो बिनायथाव बिथांमोनखौ फासायनो थाखायबो सोरबा बायदियाबो बे लाइजामखौ लिरनायनि गेजेरजों बे सिगनेसारखौ बिथांमोननि नामखौ लिरनानैबो हरदों जानो हागौ आरो लोगोसे डियार नाब्ला सारनि नामखौ लानानैबो हरदों जानो हागौ मानो होनना बुङोब्ला दाथ' मिथिखागौ पलिटिकेलनि सम सफैदों भटनि सम सफैदों खाथि खाथि जादों नङा होमबा गोबां बेफोरबायदिया पलिटिकेलनि खैसारजोंबो सोलियो दा थेवब्लाबो आं पलिटिकेलनि खैसार होननानै एथ'ग्राब बुंनो सानाखै बा बे बाथ्राखौ आं एसेबां गोथौसिम सोसननो सानाखै नाथाय दङ बेफोरबायदि सानथावना जोंनि जुगाव आथिखालनि जुगाव मानो होनबा गोबाङा गोबांखौनो गोबां बायदिसिना खोथा बुंनानै बा नङै बाथ्राफोरखौ नंगौ बायदि खालामनानै गुबुनखौ फान्दायनाय बेफोरबायदिया गोबां सोलिगासिनो दङ बेखायनो आङो आसा खालामदों जाहाथे बै बिथाङा जाय बेफोरबायदि लाइजामखौ लिरनानै हरदों बा नङाब्लाबो गुबुनखौ बेफोरबायदि फासायनो सानदोंब्ला बिथाङा बे खामानिनिफ्राय गोजान जानांगौ आरो गावनो खुद सिखार जानांगौ मानो होननानै बुङोब्ला जेब्ला हमजागोन जेब्ला पुलिस प्रटेक्शना बेखौ नागिरना मोनगोन बा नों आं आफाद मोनफ्रोमबो बर' समाजनि आफादा नागिरना मोनगोन अब्ला बे समाव बिथांनि दाया गिदिर जानो हागौ आरो बिथाङा खैफोदाव गोलैनो हागौ मानो होननानै बुङोब्ला दिनै बिथांनि दाया 30% दङब्ला बे समाव 100% मोनहैगोन नोंथाङा बेखौ गोसोआव ला आरो जायफोर बेफोरबायदि दायखौ मावदों बा मावगिरि आं बेखौ बिथांमोनखौ सानहरदों बिथांमोनाव हारिनि थै गैया थारैनो बेखायनो बिथांमोना दिनै खारखोमानानै थादों बा मोनसे दम होनानै बिथांमोना एब्रेनानै थादों निस्सय बे नोंगौ दिनै नीलकान्त गयारी सार बुंनाय बाथ्राया बिथांमोना दम दङब्ला नोंथांमोना बेफोरबायदि मानो लाइजामनि गेजेरजों सिगिहरलायनांगौ नोंथांमोना खुद गावसोरनो खाथियाव थांनानै बे नीलकान्त गयारी सारजों जजाबनानै नोंथांमोना बेफोरबायदि मोजां गाज्रि बाथ्राफोरखौ सावरायहैनो हायो समाधान खालामहैनो हायो सल्भ खालामहैनो हायो बिथाङा जादों जायाखै सोरनि दालाल नंगौना नङा नोंथांमोना न'आव थांनानै डाइरेक्ट खुदनो बुंहैनो हायो दिनै नोंथांमोना आफादखौ बेफोरबायदि बरनाम होनानै बेफोरबायदि खालामनानै एब्रेनानै थायोबाथ' जानाय नङा आं आसा खालामो नोंथांमोनखौ आङो एसेग्राब माने खुथार गोथौ रावजों जावग्लिनो सानाखै बा बुंनो सानाखै थेवब्लाबो आं नोंथांमोनखौ सानदों नोंथांमोना एसे साननानै नाय हारिनि थाखाय डियार नाब्ला सारनि समस्याया दा मा समस्यायाव दङ बेसांसिम जोंहा आवगायलांगासिनो दङ डियार नाब्ला सारनि थाखाय उदां खालामनो बेफोरनि थाखाय नोंथांमोना सिन्था सरसा खालामनांगौ नाथाय दिनै नोंथांमोना बेफोरखौ सिन्था सरसा खालामालासिनो डियार नाब्ला सारनि नाम लानानै दिनैनि दिनाव बे डियार नाब्ला सारखौ जोंहा बख'नो थाखाय दरखं गेवहां जानाय समाव मानो बेफोरबायदि नोंसोर थालामारि थेबावनो सानदों आं बेखौसो माने एसे दुखु मोनदों आरो गोसो गोरबोनिफ्राय बेखायनो आं आसा खालामबाय नोंथांमोना जाहाथे नेक्स्ट टाइम बेफोरबायदि खालामा आरो लोगोसे मा बुंबावनो आङो लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबनाय जाबाय जय हिन्द बर' हारिनि